हामबाय चिनि media takungno जों दिनै प्रेस मिट खायमानि कारन अमनो जे नरक जतन सायमान बयो मिया दिनै हर थानायो चिनि सुरमा विधानसभा केन्द्र ओ चिनि ताकु खरकसा तिप्रा मथानि बेलै सेंक्रा तांकाराक चिनि प्रणजित नमस्त्रधर bo बेलायनो तिप्रा मथानि एक्टिभ लिडार तंमानि आरो नै किसु बिजेपि नि गुन्डा बाहिनी रक बनो लामा कासुबै बोथारका तकथारका जों महाय राजनीति no सेलेंगो तै बिजेपि नि गुन्डा बाहिनी रक चिनि तिप्रा मथानि सिकला एबा खायबा सेंक्रा रंनो ताताल केस रिवो आरो केस रिवो पुलिस बे रम रिवो आव बाइसिमि बरक बुखा कसang takliya लामा कासे बरक बोथाना तकथाना सुरु खायरेके मियान सिमिनो नरक जतो सायमान तंबयो आबो जों महाय जे सामुं खिदा तांनार न सेलंगो जों पुलिस प्रशासन न मनो कयना मुसंगो पुलिस प्रशासन के आइननि नरक आइननि मते सामुं तांदि साइड कायसा ता थांदि जतबान इक्वल निउट्रल तंगुइ जे सामुं खिदा तांमानो बनो दिनि जे आइनो जे सास्ति तंमानि आबो सास्ति रिना अंथुन आसुमा हमबाय ताई चिनि सेंक्रा प्रणजित नमस्त्रधर न गोथै नगद तलां तंफुरु जे पोस्टमार्टम खालामनानै यागल नगद तलां तंफुरु चिनि तिप्रा मथानि सामुं तांनाय रक दुख प्रकाश खायनानि बागै थांलाय माने बरकनो लाइरि जागलिया पुलिस लामा कासुका पुलिस लामा कासुका तै सालकिसा सिगां नरक जतो नुगै माखाना चिनि आईपीएफ चिनि सारेन्सि थैपुरुखाय ना कोनो पुलिस कासुया सुतो पाले मले कले हादार हिसाब बरक बिनि नगना थांगै महायके दुख प्रकाश खालाय मानु हिंगांगाय चिनि तिप्रा मथानि बरक थैतानि के तांगै थांमाया पुलिस तां कासुका ना तिप्रा सरकारो आइन कय रकम तं सायमाया मन्त्रि रंनि बागे आलादा ना चिनि yang ungkurong बागे आइन आलादा तंगाबो सायमाय याबो पुलिस बरं सायमानाय आइन कय रकम बरक सानाम तनिखा माहे रकम नुबुटा आबो सिमिया बीजेपी रक आनबो जे सालकिसा सिगां केस रिजाक दुइटा केस रिवै अरमना चेस्टां खालायखा गे ताबुक तो इलेक्शन बो गानाखा इलेक्शन गानाबो बरक तेबो चिनि थानजनो सोबायनानि बागै जे आमजायो जे सामुं काहाम तां तंनाय तिप्रा मथानि बुबां करानि सेंक्रा रंनो अरमनानि बरक तेबो प्लानिंग नालाय तंना हाय मा तंगो तामले हिनबा जागा जागाबो नुगोन तंगो नरक सालकिसा सिगां नुखना yang simna आमजायो चिनि सेंग्रा खरक नयनो पुलिस रम तलांखा अमो हाइकेनो अनेक जागा बरक पुलिस केस रिवै चिनि बर रंनो रम तलांगे चिनि थांजन सबाना चेस्टा खालाय तंगो तबेखाय अमोनि कासिना रेजाल्ट ओंनाय चिनि मो 2023 निर्वाचन बरक हारिका आबोनि किरिजागि बरक ताबु चिनि सेंग्रा रंनो बरक केस रिवै रम रिवै थांजनो सबानानि नरमनि चेस्टा अमनो ताई इको यांगो चिनि दारा अकरा bo ta kaisa kaine kok saikena rnai gai takung nini sini mungkai ke saikena ri ani sini mungkai ang tipra motha sigla eba khai youth YTF ni khowai political district ni president hambai kabele hambai sini media no sing tinaro asam bari block committee तिप्रा मथा तै YTF नि जो खबर तने कायसा र प्रेस मिट खाना जों बाद दंगा जों तिनि प्रेस मिट खामानि ब्लक खं कामनो जों मिया तिप्रा राज्यनि विधानसभा निर्वाचन दिन तो कसमा उम्मानि परे सिनेमा राज्यबासिनि जो तो बरो बेलै पतंग थला जा এবং যতনো তিনি কোনো কনফ্লিক্ট যে অধিকার ন মানানো বাজে বড় যতনো খাতং লাগা এবং জানজানি সংগঠন শক্তিশালী খাইনা বাজে বড়খौ आनन्द दंगा जों आनन्दनि बिसिङावनो जों मिया बा तिनि बिसिङाव जों नुखा गदलाय डिस्ट्रिक्टनि सुरमा
বিধানসভা কেন্দ্রनि बिसिं खबजाबनाय जोंनि तिप्रा कमथानि सामुं खालायनाय कप्रनो जि मावसुद्र बबेलाय बर' काहाम जोंनि तिप्रा हुकुमता खायो होननाय बिजेपिनि सन्त्रास बाहिनी बनि बाइक बाहिनी हारमात बाहिनी रबनो मिया हर गारिनि सख्लाय बय एवं बथार खिपा बतिनि जों बाय खौलाइखा जों आबनो तिनि आश्रमबारि ब्लक कमिटि पक्ष থেকে जों आबनो गोसेलाङो एवं बिजेपिनि जे सन्त्रासबादि हारमात बाहिनी बाइक बाहिनी हारमात बाहिनी बाइक बाहिनी जे बर' बन माने सन्त्रास खालाय जे खून खालायका बन बथारका जों बन आइनि बिसिंतै बन तरम्बै बन शास्ति देना बागै जों दाबि खायो एवं जों मन कहनाय आगामी 2023 जे विधानसभा निर्वाचन जे बिजेपिनि जे सन्त्रासबादी हारमार्क बाहिनी एवं बाइक बाहिनी जे बिजेपि जे मिथ्या प्रतिश्रुति मानी जे बरन टुकारि मानी आबनि विरुद्धे जों 2023 इलेक्शन बिजेपि नरना बागै एवं हतना बागै बर'नि शान्ति समृद्धि कतुबना बागै अति प्रामथन तेब शक्तिशाली माखायनाय एवं जत तिप्रासा वानसा जों थामसा खालाय भारतबर्षनि जे गणतान्त्रिक जे संग्राम मजबूत खाई आगामी 2023 जे बिजेपिनि सन्त्रास बलिनो मानव खुना बागै तिप्रा मथाव जत थामसाका सामुं थाना बागै आं साना हामबाय।